गाबोन मोनाबिलिनि 7 बाजिनाय लोगो लोगो जोङो मोनसे फ्रेन्डलि मैच दुरान काप अर्गेनाइजिंग कमिटी KDSA क'क्राझार साइ सेन्टार आरो आसाम फुटबल एसोसिएशन बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशन गासैबो लोगो नांनानै जेनाखि दुर्गा बर' इन्डियाखौ आसामखौ क'क्राझारखौ आरो नर्थ इस्ट इउनाइटेड बायदि ISL टीमखौ रिप्रेजेन्ट खालामनाय जेनाखि व्यक्ति बा फुटबल जगताव बयजोंबो मिथिजानाय दुर्गा बर' बिथांखौ जोङो मान होनानै मोनसे फ्रेन्डलि मैच खालामदों। दा बे फ्रेन्डलि मैचआनो जागोन आसाम 11 आरो बड'लेण्ड FC नि गेजेराव। दा दुर्गा बर' बिथाङा गावनो जोबथा बारनि थाखाय गाबोन बे फुटबल मैचखौ गेलेगोन आरो बिनिफ्राय बिथाङा फुटबलनिफ्राय रिटायारमेन्ट लागोन आरो कोचिं सेक्टराव बिथाङा आगान होगोन। दा बिनि थाखायनो दुर्गा बर' बिथांखौ मान होनानै दिनै दुर्गा बर' बिथांजों लोगोसे हलिचरन नार्जारी ISL गेलेगिरि आरो इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामबोनाय प्रान्जल भुमिस बिथां जेनाखि ISL गेलेग्रा बिनिद्राय मुम्बाइ FC आरो जानाय नंलालै